आंजों बुंजाना गोजों गानदोंमोन बे एसे भट मोनगोन बेयाव 5000सो भट मोननो हागौ आंनाबो ससमा गोसोमखौ खुन्थिनाया एसे जारला जाबाय बेयाव एसे प्लास पइन्ट जादों बे 5000सो भट मोनबावगोन आरो बे मथा मथि जेननायाथ' बिदिनो गाज्रि जेनगोन डिफेन्डखौ लाया गासिबो फैजोबगोन डिफेन्डजों प्रमदजोंल' जों गारबोगोन इयो आरो दे खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय फुंबिलिनि जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो थाखाय एक नाम्बारावनो उदालगुरि जिल्लायाव थानाय गोबोरलादा रामसियारिनि हासुमुथ्रानि भिडिअखौ लानानै फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों। नैथियावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफनि सीएमनि सायाव मा बुङामोन बेखौ आं नोंथांमोनहाय खोनासंहोनो आरो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। थामथियावहाय बिपिएफनि सीएमनि सायाव जोंनो माखासे बाथ्राफोरखौहाय सावरायलायनाय जागोन दानि जे खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ पार्टी बिनि सायावनो। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो सावगारिखौहाय ना 4 तारिख मेआ फैगासिनो दङ। दा बे मे फैगासिनो दंखौ लानानै रिजाल्टखौ लानानै माखासे बिपिएफ पार्टीनि आइटिसिएलफ्रा पस्ट होगासिनो दङ बेनिखायनो आं बिनि सायावहाय बुंगोन। दा रायजोफोर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि भिडिअखौ खोनासंनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे मेसेज हरनो सानदों आङो। जोङो बयबो मिथिगौ ओइचएसनि रिजाल्टआबो फैगासिनो दङ। 28 अक्ट' खालार खालि आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु सारा फोसावनानै होबाय जे 28 अक्ट' खालार खालि कमार्स आर्ट्स आरो साइन्सआवहाय जायफ्रा एग्जाम लिरदोंमोन बिथांमोननि रिजाल्टआ अनलाइन थ्रुयैहाय फैगासिनो दङ। गावबा गावनि मबाइलावनो नुनो मोनगोन होननानैहाय फोसावनानै होनाय जाबाय। बे समाव खोनासंदो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों। মাটিৰ পাৱাৰ বিটিছিল উচ্ছেদ হোৱা নোহোৱা অসম চৰকাৰে সিদ্ধান্ত নলয় এইটো বিটিচিএল হ'ব আমাৰ ইয়াত পাৱাৰ নাই। अब्ला नोंथांमोना बयबो खोनाबायना दानिल' नङा बे भिडिअआ गोजामखा सिगांनिफ्रायनो खोनाबोगासिनो दंखायोखा। नाथाय बे बाथ्राखौ मोनथिसेयावबो बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा आंनि आखायाव आयेन गैया होननानै लानाया जोबोद लाजिंसिं जादों। आरो बेबायदि दावराव दावसि खालामनायाबो बिपिएफ पार्टीनि गोसोआव हयथ' बर' जाथिनि गेजेरावहाय दावराव दावसि खालामनानै होनो गोसो दंखायोखा। बेनिखायनो दावराव दावसियाबो जागासिनो दङ रायजोफोर। आरो बिपिएफ पार्टीया हयथ' बिनि गोसोआवहाय बर' जातिखौहाय रैखा खालामनो हानाय बेहा नलेज गैया। बेनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै अर्डार मोनसेयावबो पारमिशन मोनसेयावबो पावार थासेयावबो बिपिएफनि सीएमआ जोंनि बर' जातिखौहाय रैखा खालामनो हायाखै। जोंनि बर'नि हा हु फरेस्ट ओनसोलखौहाय बिथाङा रैखा खालामनो हायाखै बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो बिपिएफनि आइटिसिएल मावथिफोरनि आखल आखुफ्रा मोजां नङैनि थाखायनो दिनै बिपिएफनि सीएमआ कन्ट्रल खालामनो हायाखै बेखौबो जोङो नुनो मोनदों। नाथाय पावारा बिटिसिआव दङ। दा बिटिसिआवनो हगारनानै होजोबखादों स्टेटनि चिफ मिनिस्टारा। अब्ला बेखौ नुसेयावबो दिनैनि समाव मानो पावारा आंनि आखायाव गैया होननानै बुंदों बेथ' लाजिथावना बाथ्रा जादोंना। दा बेफोर बाथ्राखौ खोनानानैनो गुबुन गुबुन हारिया गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनानै जोंनि बर'नि जायगायावहाय हा आवग्रिनो नागिरदों आरो बर'जोंहाय नांनो नागिरदों। बर' जातिखौहाय गिनाय बिसोरो माब्लाबाबो सोमजियाखै। दिनै सरखारखौ लानानैसो गिनाय बिसोरो फैयाखै मानोना सरखारा बर' जातिखौहाय माब्लाबाबो नोजोर होआखै। बर'जों बर' दावराव दावसि जायोब्लासो बर'जों बर' केस होलायनायनि खामानिखौ मावदों। बर'जों बर' दावराव दावसि जायोब्ला बेखौहाय बर'नि सायाव गाग्लोबनाय बे खामानिखौसो दानि सरखारा मावदों। बेनिखायनो गुबुन गुबुन हारिफ्रा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिसोरो थानो गियाखै आरो बर'खौहाय बिसोरो मा होनो बोलो गैया होननानै सानगासिनो दङ। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै बिपिएफ पार्टीनि 16टा डिपार्टमेन्टनि पावारा मा मामोन बिथांमोनाथ' बुंदोंमोन बिपिएफनि आइटिसिएल आरो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा गोबां सुबुङानो बुंदोंमोन
बिपिएफ पार्टिया मोन 18था पावारखौ लाबोफिनबाय बे समावहाय पावारफुल जासिगोन गिनांगौ गैला ना नाथाय दिनै जों नुबाय गावनि बर' हारिनि गेजेरावनो बुख्रुब सुख्रुब खालामलायनाय मानसि बुथारलायनाय बम बेरज्लायनाय अफिस सावज्लायनाय बेफोरबायदि जाथायखौ जों नुनो मोनबाय रायजोफोर अब्ला बेनोमोन 16था पावारा ना सोरनोबा मानो जुवा गेलेनायनि लाइसेन्स होनाय बहाबा सिन्डिकेट खालामनायनि अर्डार होनाय बहाबा बाला अन्थाइ जावनायनि अर्डार होनाय बहाबा जुवा गेलेनायनि मा होनना बुङो मेला फाथिनायनि अर्डार होनाय सोरखौबा जौ लोंनायनि सुबिदा होनाय गारि लामा सामा गारि साखावनायफोरखौहाय कन्ट्रल खालामनो हायै नैबेफोरनो जाहैबाय मोन 16था पावार बे गासैबो बिपिएफनि मोन 16था पावार दा बेखौ मोननैनि थाखायनो बिपिएफ सापर्टार्सफ्रा जोबोद खुद्रिसारदोंमोन बर'फोरनि गेजेरावहाय हा हुखौलाय मानो नांगौ हा हु फरेस्टफोरखौलाय मानो नांगौ सिफायनांगौ दखल खालामनांगौ दावराव जाबाय थानांगौ बेखौ लुबैनानैनो बिपिएफ पार्टिनि सापर्टार्सफ्रा बे खामानिखौ मावदोंमोन रायजोफोर दानिया खोनासंदो हासुमुथ्राया मा बुंदों रायजोफोर हासुमुथ्रानि बुंनायखौ खोनासंदो दाना आं हासुवाखैलै आं हासुवाखै बे रंगुलनि सेराव बहा जौ फेना हासुलाबायनांगौ बै आं फार्स्ट टाइम लोंदों बै दिननिफ्रायनो आं गारबोखादों ओरैबायदि थगायसुला आरो मा होनो जेब्ला बिपिएफआ देरहागोन अब्ला गोजौ गाहाय गाखोनानैहाय दंफां गोजौआव गाखोलाय ओंखारलाय रंजागोन जाहैदों मानोना गावजों रंजाफाग्रा रावबो गैयानो एफाबां समायना मदद सेंग्रानावहाय जुदि गोसोथोनाय लाइमोन सिख्लायानो गैयाब्ला माब्रै जाखो बेबायदि बैसोआवबो जुदि गोसोथोनाय गैयाब्ला अब्ला मानसियानो थिग नंखाया खोमा रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरहा बेबायदि बैसोआवहाय गोसोथोनाया थाखायोखा नाथाय बे जे बुंबाय जे बैसागुआवहाय गोसोथोनाय गैयैनि थाखाय रंजानो हायाखिसै होननानैहाय आं लाजिनायसो मोनदों आरो हासुमुथ्रा होननानै नङा होनना बुंना लानाया सावगारियावनो नुगासिनो दङ बेसेबां माबायदि पिकचार देख नुब्लाबो थगायो बेनो जाहैबाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफोर मिथिबाय दा नङैखौ नंगौ होननानै बुंग्रा नंगौखौ नङै होननानै बुंग्रा बेबायदि जोनोमा जाहैबाय बिपिएफ पार्टियावहाय जादों आरो बेबायदि मानसियानो बिपिएफखौ सापर्ट खालामो दा बेनिखायनो बिपिएफनि सीएमआ कन्ट्रल खालामनो हाया रायजोफोर मिथिबाय दा जेरै सीएम ओरै मा होनो मावथिफोर एखेखा मावथिफ्राबो जेरैहाय मा होनना बुङो गावसिनि हास्थायनायखौल' मोननो लुबैनायनि थाखायनो दिनै पार्टियानो धंस जालांनोसो थांगासिनो दङ आरो मोनसे बुंबावदों बिथाङा इउपिपिएलआ जिर'नो नेभार जिर' माब्लाबाबो जानो हाया मानोना बिपिएफआ जानो हागौ जिर' किन्तु इउपिपिएलआ माब्लाबाबो जिर' जानो हाया मानो होनोब्ला सा केन्डिडेटनि टिकेटआ माब्लाबाबो बे भटआ माब्लाबाबो ओरै थाङाखै इउपिपिएलनिया सिगां जेरै 7 जना देरहाना थादों बे 7 जना दाबो देरहाखागोनखा बेखायनो आं आसा खालामदों 9 निफ्राय लानानै 12 सिम इउपिपिएल पार्टिया देरहागोन रायजोफोर मिथिबाय दा दिनै जों मा नुगासिनो दङ हाग्रामा महिलारिया बर'नि गेजेरावहाय असान्तिखौ खालामगासिनो दङ अब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो मा बुजिदों आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि